सोरांथारबाय माथो। सयथामानि जाबाय माथो। मैया हरावबो थाब उन्दुनाय जायाखैना, बेसेबा गोबावहालागै फिथा सावबाय थादोंमोन, बेनिखायनो थाब सिरि मोनाखै। भेलागुर सावनांगौ दिनै। सिखारनोसै, दुगैनोसै, ओमफ्राय भेलागुर सावनोसै। टिल्लुआबा सिखारबायना सिखाराखै? टिल्लु! टिल्लु सिखारदो, 6थायानो जाबाय। भेलागुर दे सिखारदो। लाइमोन आब' सिखारदो, सानजौबाय, 6था जालायलांबाय। लाइमोन आब'! सोरांबाय? आयु इसिबां थाब सोरांबाय दिनै। थाब सोरांनाय रखम मोनदोंना आब'? मैया जोंनिया उन्दुनाया 2:30सो जाखादोंना, बेनिखायनो। बेनिखायनो थाब सोरांनाय रखम मोनबाय आं। औ आब' आंहा दुगैनोसैलै। नों दुगैया नामा दिनै भेलागुर सावनाय ना? दुगैनांगोन, मानो दुगैया जानो? थौ नोङो दुगैग्रो। र' आं टिल्लुखौबो फोजाहैनि, सिरि मोनबायना मोनाखैथाय? थां। इसेबां थाब सोरांनांगौना उन्दुनो हायासै आं। मैया हराव आं उन्दुखौनो लाङासै। 3:30सो जाखादों खोना। फिथा सावनायानो 2:30 जाखादों। बेनि उनाव आरो उन्दुनोनो ओंखारासै आं। बै पाप्पि राहुलखौ गोसोखाङैनो। पाप्पिया साला गावगायाबा मोजाङै जायै लोङै उन्दुना दं खोना, हिनजावजों रायज्लाय। मालाय हाबायानो जासिगोन, आंहा मेगन साना दा मा लाब। पाप्पि बिमानि थाखायनो खोब थैनो ओंखारो। मैया बेखौनो गोसोखाङै उन्दुखौनो लायाखै आं। बिबारियाबो मालाबा उन्दुलाङा, आं मिथिगौ। आरो गाबो बेबो, आं जेरै गाबो गोसोखांनानै बिबो गाबो। आं मिथिगौथ', नाथाय आङो सोङासै बेखौबो मागोआवनो लांनो गोनां मोननो, आरो आंखौबो। सानैबो बिब' बिनानाव थगायजाबाय। बेसेबा दुखुनांथाव बाथ्रालै। जोबोद गोसोखांदोंलै आं माबा दिनै राहुलखौ जोबोद गोसोखांथारदों। मागो सफैनायखाय गोसोखांदों खोना बांद्राय। मानोना बियो आंखौ मागोआव लांगोन होनना बुंदोंमोन ना। र' आं खेबसे फनखौनो खालामनायनि, कि जेनेबा ब्लगफोरखौ खुलिना दोननोबो हानाय। गैया, अबाव खुलियाखै दाबो। खेबसे रायज्लायनो मोनबा नोंजों राहुल, खेबसे। आं नोंनि माथो जोबोद खोनानो लुबैथारदों। माथो आंलाय बिबारनि नाम्बारजों खालामनो हागोनलाय बेखौ फन। आं बावनासो दङमोन। राहुल, आं नोंनि माथोखौ जोबोद खोनानो लुबैथारदों। मानोबा दिनै नोंखौ जोबोद गोसोखांदों आं। दायो आङो बिबारनि नाम्बारजों फन खालामगोन नोंखौ। नोंबो आंजों रायज्लायालासिनो थानो हानाय नङा, आं मिथिगौ। नोंखौथ' मोनखाला दिनै आङो राहुल। थेवब्लाबो आं खेबसे नोंजों रायज्लायनो लुबैदों। नोंथ' आंखौ बावलांनो हाबाय, आंसो मानो बावलांनो हायाखै? जियानो जाया मानो, आं दिनै बिबारनि नाम्बारजों फन खालामगोन। दिनै होनबा आं राहुलनि माथो खोनामारगोन। नाथाय खोनाबाबो मा जागोन, आंनि नंखाला। दुगैहैनि र' आंहाबो भेलागुर सावनायाव थांनि। मा खालामबावनो पाप्पि गोसोखौ दाबो बावलांनो हायाखै। नोंथ' मालाय आंखौ मालाबानो नागारनो हादों, बावलांनो हादों। आंसो बेफोरखौ सानबाय थानाङा, थुदो दुगैनोसै, भेलागुर सावनायाव थांनोसै आंहा। दे अरा लागायदो, गोजांसोबाय। बुरिफोर रखमनो। औलै टिल्लु, गोजांसोबाय, दे सावदो भेलागुरा। र'। एबार गुदुं मोनबायना हा नोंसोरो? औ दासो मोजां मोनबाय, नङाबा जाब्बायसे गोजांखादोंमोन। एसेबांथ' गोजाङो नालै, बुरिफोर रखमनो। जोंब्लावजोब्बाय दानियाबा। भेलागुरखौलाय जोंहाल' सावदों ना मायोलै, जों गामियाव? ओहो, जोंहाल' नङा, सोरहाबा बानायदों। दुदुमि आब' लाहाबो बानायदों, फाग्रे बादा लाहाबो, आफाथि लाहासो बानायनाय नुवाखै आं। सिगां जोंफोर उन्दै थानाय समाव बयबो सावोमोन ना, दानिया बयबो सावला माथो भेलागुरखौ। औ आब', आजिखालिनि मानसिफोरा बादुला जाजोब्बाय खोनाहाय। बेलेगा बेलेग, जोंहा सावबाय थागोनलै बोसोरफ्रोमबो। जों गामियाव आधायानो सावाखै खोना। लोगोफोर, आङो बे साननैसोआ भिडिअखौनो मोजाङै लाबोनो हायाखै आरोना। माने सानफ्रोमबो लाबोनो हायाखै, मानो होनबा बे साननैसोआ सम मोनथाराखै आङो। नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे होमबा लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायलांदो। ओमफ्राय बयनिसिमबो हेप्पि मागो लोगोफोर।
ओमफ्राय आब' जोंहा मा फिथा सावला नामा? सावगोन र' दिनैबो सावगोन मैयाबो सावदोंमोन दिनैबो सावगोन। ओमफ्राय दिनै मा फिथा जागोन? आब' आंखौ लावदुम फिथासो जानो लुबैसोदोंलै। दिनै लावदुम फिथाखौनो सावाखै मानो आब'? मैया थावनि फिथा एन्थाब फिथासो सावदोंमोन माथो। जागोन दे दिनै लावदुम फिथाखौनो सावगोन। नोंसोर सानैया लोगो नांनानै थांदो सावहैदोसो। लावदुम फिथासो जानो लुबैसोदों आंखौ। जागोन दे र' दसे अर सायबावनि औहाय गोजांनायानो खाराखै मानसिफोरनियाबा। ओइ नोंसोरा थैयानो गैया खोनालै गोजांनायानो खारा नोंसोरनिया। औलै टिल्लु आगै बिदिखौनो हमना ला। जाग्रा खालाम दोखो दोखो होमबाना थै जागोन। आखाइ रुवायसोबायहाय बुरिबायबो ना बोलोफोराबो गैला। हालाहाय आगोलथ' बेथो माइ मिलबो गैयामोनलै दिंखियावनो बेसेबा सौयै जायोमोन जोंफोरो। दा हालाहाय आगोलनि बोलोफोरा गैला। आयं लाफाथिखौनो एसे देनो होनि र' आंनि आखाइ सासोबाय। आयं लाफाथि ओजों फैलाय। मायो आयं? आयं नै जोंना एसे देफैनाय आंनि आखाइ साबाय। आयं मानोबा आंनि उदैया सासोबाय आं हानाय नंलाहाय। नोंनो दे आयदै उदैया। मा? दसेनो मा जाब्रबखो नोंहा आयं? मिथियाहाय आयं मिथिया। माबा ओमफ्राय आयं आंखौ बांद्राय बेफोरबायदि गोरा खामानिफोरखौ मावनो होनाङाबो दे। नों मावनोबो होखायाबो देनाय थेवब्लाबो आं बुंना दोनखाबाय आरो दिनैनो। मानोना आङो प्रेगनेन्टबो जानो हागौ। मा? प्रेगनेन्ट? नोङो प्रेगनेन्टसो होनबा आयं? माथो नोंहा नोंनि हौवाजों जेबो हौवा हिनजाव बायसि सोमोन्दोआनो गैयामोननो माथो। बोरैथ' प्रेगनेन्ट जानो मोनखो आयं? बाला दा मा बुंबावनोसै प्रेगनेन्ट होननानै प्रेगनेन्ट होननानै आं बुंना लायाबाबो जागौमोनहाय। माबाहाय आयं आं खिन्थानोबो लाजियो। आंनि हौवाया आंखौ इसेबो मोजांखौनो मोनखायाबो दिनाय। आंखौ आलाय सिलाय खालामो अनाबो। नाथाय आंखौ सानसेखालि जुमाय फेनानै जिनाहारि खालामदोंमोन। बिनिफ्रायनो आं दा प्रेगनेन्ट रखम सानना लायो आरो। प्रेगनेन्ट थार नामा आं मिथियाखैबो दिनाय। माने प्रेगनेन्ट नंमारगौना नंमारा बेखौ मिथिया दिनाय। जायखिजाया आं दा गावखौनो प्रेगनेन्ट सानना लायो। मानोना आंखौ बेफोरबायदि खालामबाय नालाय। ओमफ्राय नोंनि हौवाया नोंखौ नागिरमाराखै होनबा दाबो? न'नि मानसिफोरा रावबो नागिराखै होनबा? सोर नागिरनो आंखौ रावबोआनो सैयाबा। आरो आं गियोलै आयौ आं थाङा हौवाजों थाङा आङो। आंखौ हाबा बुबावगोन। आंखौ हौवायाल' बुवा माबायाबो बुयो हौवानि बिमायाबो। माने बिखुनजोआ। आरो सासे खरे बिनानाव दङ बिबोसो आंखौ बुयो लावथि लालायलायना। नंमारगौना मायोहाय आयं आयौ बेफोरबायदि खालामो आरो मानसिखौ। नङा मानो बुयो नोंखौ? मानो बुयो? मानोना आं मावरिया नालाय। आंहा रावबो गैजा रोङा। आं न'निफ्राय जेबो लाबोनो हाया। जेबो सम्पति लाबोनो हायासै नालाय। बेनिखायनो आंखौ बुयो दोखो। होमबा आयं नोंसा आइ आफाबो गैमारा होमबा? गैया रावबो गैया आंहा। आयं अननानै सोरबाफोर जुदि आंखौ नागिरफैयोना आं गैया होनना बुं दे गैया होनना बुं। आंखौ न'आव लांनानै दोखो बुगोनसो। आंनि हारा सारा सिफायजोबगोन बिगुर सिगुर जिसिजोबगोन। प्लिज ना आयं प्लिज। आरो आंखौ नोंसानाव साननैसो थानो होदे। नङाबा आं अबेयाव थाहैनो? आंहा रावबो गैजारोङाबो। न'आवबो रावबो गैला आंहा आइ आफा रावबो गैला। आदै मादै दङ बिसोरथ' आंखौ इसेबो सैखाया। दे जागोन दे मा जाबावनो। गथ'खौलाय मानोथ' एसेबां आलाय सिलाय खालामनांगौ पापिफोरा। दहेजलै आयं दहेज लाबोनो हायाखैना आङो। बेनिखायनो आंखौ आलाय सिलाय खालामो बिसोरो। आंनि न'नि मानसिफोरा मालाय आंखौ लाबोनायनि बाइक गंसे बायना होनांगौमोननो। आंखौ आदै मादै मोना सैनायानो थाङा। अबाव आंनि हौवानो बाइक बायना होनो देनाय। उन्दुग्रा बिसनाखौनो आंनो बायना होआखै। माथ्र प्लास्टिकनि चेयार गंनै होदों बेनोल'थार। आरो स्टिलनि थोरसि जरासे बेनोल'थार। जोबोद खेबथा खेबथिलै जोंहानि आदै मादै मोना। काहानि
थोरसि गंसेखौनो होआखै आंनो आरो बायना होगोन। आरो आयं आं प्रेगनेन्टखायसो खामानिफोरखौ ओरै मावा मोनथिगौना नों गाज्रि मोननाङा आरो आं नोंखौ दा गावनि बिमा सानना लायो। दे जागोन दे मावनो होला दे आं दिनैनिफ्राय जेबो थेवब्लाबो फिथा सावनो हागोन दे ना आयं? आयदे मानोबा दिनै उदैयानो बोरैबा गोसायै साथारदोंलै बोरैबा खेबनो आयं आं फिथाबो सावनो हानाय नंला दे नोंनो सावदो दे आं उन्दुहैथ'नोसै बिराद बेमारिथारबोलै आं आयं बिदिनो माबा खर' सानाय उदै सानाय खिबु सानाय बिदिल' जाबाय थायो दसे उन्दुथ'हैनोसै आं आयदै बोरैबा खेबनो जाखांलायबाय। आयौ गथ'आनो आलाय सिलायथार माथो दुखु मोनलायलाङोहाय। गायदे गायदे दे सालि फै। आया मा खालामबाय दं बिसोर न' सिङाव बिहामजो ओइ गायदे दै बेफोर खामानिफोरखौ आंखौ थिननाङालै बासि आं हारसिं हाख'वा मोनथिबाय माइरंखौबो बुरजासो माने सोमना लादों आं आरो दंबावोसो ओइ सालिना हो। सालिसाबा आं हाया। मानो हायासै सालिनोल'खौनो हाया नामा? देनो होबासो आं देगोन ना दे नों सालिना होबानो जाबाय। बेफोर खामानिफोरा आंनि नङा होनदोंना आं हाया। एसे गथ'हाय देलै सालि आं हाख'वा। बाजैखौ सालिनो होब्रा मा आंखौसो बखिबाय थादों नोंलाय बेफोर खामानिफोरखौ आंखौ मावनो होनाङा दे आं बाखायो आंनिबा ना बेदर संनो हागोन आं एवनो हागोन बेफोरबायदि खामानिफोरखौ हाया दे बुंखानाङा आंखौ थिनखानाङा। दासो न'आव बेफोरबायदि बुंनो हादों र' देनां बिहाव बिखुनजो न'आव बेफोरबायदि बुंनो हागोन हागोन देनां जाबाय थागोन आरोहाय। एसे सालिना होआखै मानो मा इसिबां बादुलि बादुलि नङा आंलाय दिनै माथो कत खामानि मावखादोंलै फुङावनो सिखारनानै लामा सिबनाया लामा सिबनायजोंल' जायो थेवब्लाबोथ' मावबाबो नाम थाखाया दे आंनिया नङा एसे सालिना होबा मा जायो। आं हाया होनना बुंखादों बाजैखौ लिं। नोमबाजै आरो न' सिङाव मा खालामबाय दङ? नोमबाजैयाबो खामानिफोराव गोसो होयै जादों र'। बुंबानो जाबाय जेखिजाया आंखौ बेफोरबायदि खामानि थिननाङा दे फिथा देनाय फिथा सालिनाय बेफोरखौ माबानाङा दे बासियो आं बेफोर खामानिफोरखौ। र' आं बाजैखौ लिंना लाबोनि मा खालामबाय थादों बे न' सिङाव खैना रखम आगोलनि दिनावबो आरो बिहामजो जालायनानै बेफोरबायदि न' सिङाव हाबना थाबा मा जानोलै। देनां नोंखौबो बेफोरबायदिनो बुंगोन मिथिबाय बिहामजो जाबा नों जुदि बादुलि जायोबा। आं देनां मावगोन ना। जेसेबां गिदिर जादों एसेबाङानो बादुलिनिफ्राय बादुलिसो जानो हमबाय माथो बेबो बाराबा हाबा हरगारगारगोनहाय हाबा जाबासो एसे थिग जासिगोन खोनाहाय बे गथ'आ सिगां हरनो नागिरबाय बेबो हिनजाव गोनांसो जाना होबायहाय बेथो खुजाथानो एबार अबावबाफोर मोजां सेंग्रा नायनो फैबा होनांगोनहाय बैसोआ नेबाय थायाथ' 21 बोसोरानो जासिगोन 20, 21, 22, 23 बेफोरबायदि बैसोआवनो हाबा हरनांगौहाय सिख्ला गथ'फोरखौ 25सो जाबाथाय एसे राग'नायनाय नुयो फसायनो नागिरा सेंग्राफोरा। ओमफ्राय डिआरएक्स दिनै फिथा सावाखै नामा नोंसा? सावथ'वाखै र' बे साला बुद्राङाबो फन हरबाथाय लाखिनो नागिरा आं आरो रायज्लायबाय थानो बायो। बुद्रां दे जोंना दोनथ'नि उनाव हरगोन दे आं टाइम मोनबा। दानो? आंहा खामानि दङ दे उनाव हरगोन दे ना। बे ओंसि बाजैया सानफ्रोमबो सोरजों रायज्लायबाय थाग्रा जादों। दे उनाव टाइम मोनबा हर दे। दे जागोन दे। ओजोंसि बाजै आइया लिंबाय थानायखौ खोनायाखै नामा? मा आइया आंखौ लिंगासिनो आंलाय माथो खोनानानै थायाखैमोन। गावगाया फनावनो बिजि थाबालाय अबाव खोनासंनो दहायनिफ्रायनो आइया फिथा सालिनो लिंगासिनो नों आरो फनावनो नांबाय दङ। बिरतानोबो इसेबो खोनायाखै आङो आइया दि आंखौ लिंबाय थादों। सोरजोंथ' रायज्लायनाय नोंलाय एसेबां गाबज्रिनायावबो खोनालायि। आङो ना आङो बाजैजों रायज्लायदोंमोन। बाजै? माने खबर लादों आरो ना मागोनि फिथा सावदोंना सायाखै मा जाखो मा जायाखै बेनिखायनो माने आंबो बेजोंनो थाल लानानै रायज्लायबाय दंना आइनि गाबज्रिनायखौ इसेबो खोनायाखै आङो। इसोर इसेबां गोसा गाबज्रिगासिनो नों खोनायाखै आसरितसो। थांनो थां बाजै आइया नेगासिनो नोंखौ देनो हायाबाबो एसे सालिना हो। नोङो सालिना होआखै होनबा एसेबो? आं बेफोर खामानिफोरखौ मावनो गोसो जायालै आरो आङो सालिनोबो रोंखायाबो। आंबो रोङा आरो
दा नोङो रोङा होनबाबो खारग'ला बाजै मानो होनबा नों दा बिहामजो जाबाय नालाय उनाव आंहाबो बिहामजो जाबा खारग'नाय नंला आरो माबायसि बुंथारो बाला माबायसि बुंथारो बाला माने नंगौआनो आरो नंमारगौआनो अबेसे नंमारगौ न'आव खामानि मावालासिनोबो थानो हायो नाथाय हाबा जाखांनायनि उनाव आरो अबाव हाबावनो सालिहैनि र' आंबो राय मोजाङै रोङा थेवब्लाबो सालिहैनोसै नोंथां थाब थाब सावहैदो जानो लुबैसोबाय आंहा थांनि र' रागासो जोंबाय खोना हाया आंखौ आरो खोनानायानो थायाखैमोन रायज्लायनाय थालावनो जेबोआनो खोनायाखै बेसेबा गारामा फुवार फुवार गाख्रबगासिनो आया आइनि गारामायासो दुखु मोनलाय लांबाय खोनालै दोलाबलाय लांबाय खोना आब्बायसो गोसा गोसा गाख्रबदों जिखिजाया आंहा मोनजाबानो जाबाय आं खिन्थु देलु दुला सालिलु सालालाफोराव गैयालै आं माथ्र जानायावल'सो दङ मा खालामबावनो आरो बादुलि जिबन भगबानानो आंखौ बेफोरबायदि बादुलि खालामना होबाय बालाय आंलाय आरो माथो खालामबावनो नङा होमबा भगबाना गासैखौबो समान होआलै सोरबायाबा मावथि मावथा सोरबायाबा बादुलि बादुला सोरबायाबा साइस दं सोरबायाबा साइस गैया सोरबायाबा फरायनो गोरों सोरबायाबा फरायनो गोरों नङि गासैखौबो अलग अलग बानायजोबदों बिमा फिथाफोरा जाबायना जायाखै लाबोदो जानोसै नोंहाबो फिथा सावनायावनो ओंखाम ओंख्रि संनायानो जायाखै माथो लाबोदो ओंखाम ओंख्रि संबाय आंखौ गुबुननि हिनजावफोराबा फिथाबो सावो ओंखाम ओंख्रिबो सङो जेथिंबो मोनजायो जोंहा फिथा सावबाथाय ओंखामखौनो मोनजाया आरो थावनि फिथा सावनो होआखैमोनलै आङो सावदोंसो ना माइथाय माथो थावनि फिथासो मोदोमनाय मोनबाय आं जानोथ' मोजां मोनो र' थावनि फिथाखौ नाथाय जानाय थाव माखाखौ जाजोबो ओरैनो फैसा गैखाया जादों आंहा थावफोरखौ बायनोबो बेसेबा फैसा नांखागौ बेसेबा दाम गोसाखा मानो थावनि फिथा सावनांगौ लावदुमखौल' सावना दोनबानो जायो नै जादो थरमान जानाय थाव माखाखौसो फोजोबजोब्बायलै नोंखौ सोर थावनि फिथा सावनो होनाय बिमा माबायसि बुंथारो रगरा नङालै बिमा नों मानो बुजिया लावदुम फिथाल' सावनांगौलै थावनि फिथा सावबाथाय लस जायो लस माबायसि बुंथारो नोङो थै आगोनि नामाव एसे सावबाय आरो बेखौबो एसेबां बखिनांगौ जाबाय आरो हा नोंहा जाया था आंहा जागोन आरो ओरै बिमा जानाया जागोनलै र' जाजोबना दोननाङा दा सावबायानो आरो सोर गोथाव मोना थावनि बुस्थुखौलाय नाथाय थावा आजिखालि बेसेबा दाम जाखादों नों मोनथिगौना मोनथिया हा मोनथिखागौन माथो मोनथिनाबो मानो बेफोरबायदि खालामो नों बिमा हा ओरैनोबा फैसा गैया थाखा गैया जाखादों साख्रियाबो गैखाला एसे सेबाव सोलिनो नागिरदों आं बिमा मोनथिगौना सोर सावनो होनाय एसेबां बुरजा थावनि फिथा हा लावदुम फिथाखौल' सावना दोननांगो आरो नोंहाबो जुदि एसेबां जानो लुबैदोंबा बिबारि मोननियाव जानो थांना मालाय बुरजासो मानि सावखागोन बिसोरो बिसोरना मालाय फैसा थाखानि आंखाल गैया आरो आंबो अबावबा थांथिंनानै जाहैगौमोन ना एसेबांबो बेफोरबायदि जानाङाहाय मिथिगौ मागोआ बोसोराव खेबसेल'सो फैयो मिथिबाय बोसोराव खेबसे थावनि फिथा सावनायखौनो एसेबां बखिनांगौ जाबाय हा आरो बेसांथ' सावदों देनाय आङो एसेल'सो सावखादों बेखिनि थावनि फिथायाव फुवासे थावबो थाङाखैलै दे जागोन ना जाया जायाबा था आं जाजोबना दोनगोनहाय जाया जानो मानो जाया जानो बापरे बाप ओरैनो हावायावनो फुवासे थाव फोजोबबायना नों बिमा दै थाव फिथाखौ सावनाङायानो ओरैबायदि थाव जायो आरो बेफोरबायदिसो बुंबावदों ना नोङो एसे थावनि फिथा सावनायावनो एसेबां बखिगोन होनना मोनथिबा आं सामोनहाय बेथो सावामोन आं सावालासिनो बिबार लानायावनो जाहैगौमोन आं नोंहासो माथो फिथा जानो होननानै गाख्रबाय दं बेसेबा दा सावनायनिबो दाय जाबाय दाय जायाखैलै बिमा सोर फिथा सावनो होआखै नोंखौ माथ्र थावनि फिथाखौल'सो सावनाङामोन नोङो नङा फैसा थाखा थाबा थाव बुरजा थाबालाय सावनो हायो देनाय दा जोंहा सोलिनो बेसेबा खस्थ' जादों नोंबो मिथिगौआनो माथो बिमा थावनि फिथा माखाखौ सावनानै दा ओरैनो हावायावनो फुवासे थाव फोजोबबायना गसाय माबायसि हौवाहाय नोंबो बेखौनो बखिबाय थायो सावबायानो आरो नों बेखौनो मानो एसेबां बखिबाय थाखो दानो सैमाफोरनोसो लखबलाबायना हैगोन देलाय आं लखब हैनाङा र' दा जागोन दोन नै जा बेसेबां हायो जाना लाबानो जाबाय आंनि भागोखौबो जा बुंनायखाय गाज्रि मोनदों हा रखर हिनजाव आंसो मोनथिगौ फैसा गैया थाखा गैया जानाय थाव सेरसे बायनो थांबा कथ' फैसा नांगौ बेखौ नों मा बुजिनो आं हाथाय खालामनायासो मोनथिगौ
सियाला ओरैनो हावायावनो थाव माखाखौ थांगार होजोब्बाय। सोर सावनो होनाय थावनि फिथा माखाखौ थै। जाजोबनाव दोनगोन आं।